दावराय दिनै आं नोंखौ जोबथा खेबनि थाखाय प्रप'ज खालामबावगोन। आं नोंखौ थायनो बायदि गोसो थाया, आं नोंखौ थायनो बायदि मोजां मोना। नोंखौ नङाब्ला नोंजों नङाब्ला रावजोंबो जुलि जाया बेखौ नों मिथिनानै लाखा। होमबाबो आं नोंखौ गोसो थोआ, नों आंखौ नुनो नाजानाङा। नों गैयाबाबो नों नङाबाबो आंहा गुबुन सेंग्राजों रायजो जाखागोन। होमबाबो आं नोंखौ गोसो थोआ, होमबाबो आं नोंजों जुलि जाया। नोंखौ मोनबाथाय नोंजों जुलि जाबाथाय थैनानै थांगोन आं सैमा मासेजोंनो रायजो जागोन आं। थेवबो आं नोंखौ नाङा, थेवबो आं नोंजों जुलि जाया। आच्छा बिदिथार होमबा नों आंखौ मोजां मोनमारथारा होमबा नों। आं नोंखौ मोजां मोना, नांगौबा बोरमा सैमाजोंनो हाबा जागोन, थेवबो आं नोंजों जुलि जाया। बेनिखायनो नों आंनि खिथु खिथु दाफैखा, मिथिबाय? जाथि, ओइ जाथि, आं फैदों। जाथि जाथि, ओइ जाथि। फावगालि बाहेराव सोरबा फैदोंदां। औ सोरबा फैदों खोमा, नायहैलाय। जागोन दे आं नायहैनाय। नोंल' ओंखाम ओंख्रिखौ संख्रि मोजाङै नायदे। आरो जोंलारियालाय? जोंलारिया बानलु बेदांजों रायलायगासिनो। ए रायलायदों, नांलायाखैथ' बिसोर। मानो नांलायनाय? गासैबो समाव नांलायो नामा? आं बिसोर सानैखौ मोजाङै रायलायनो होदों। जागोन दे। बानलु बेदां आरो जोंलारिया नांलायाखै? नांलायाखैबाथ' मोजांनि खोथा। सोर जाखोहाय नोङो? नोंलाय सोर? आंनि मुङा मानामुनि आरो आं बे नखरनि गोदान मडार्न रुवाथि। रुवाथि? ओमफ्राय नोंलाय सोर जाखो? आंनि मुङा दावदै। आरो जाथि दङना गैया जाथि? जाथिया गुवाहाटियावसो दंहैयो। न'आव बानलु बेदां आरो फावगालिल'सो दं। नंगौ नामा? जाथिया फैबा बुंबानो जाबाय, आं साननैसोनि उनावनो बे न'आव फैफिनगोन होननानै। मिथिबाय? जागोन दे। ओमफ्राय खोनासंनाय, नों जाथिनि मा जायो? आं बे न'नि जानो गोनां बिहामजो। बिहामजो? जाथिनिसो बिहामजो जाखोना बानलु बेदांनिसो जाखो बेलाय? आं खोथाखौनो मोजाङै बुजिले। बानलु बेदाङाथ' बेखौ गोसो थोनाय नङा। मानो होनोबा बानलु बेदाङाथ' जोंलारिखौसो गोसो थोनाय। बेनिखायनो बानलु बेदांजों जोंलारिजों रायलायनो सुजुग होनाय आं दिनै। बानलु बेदांखौ हेफाजाब होयोबासो बानलु बेदाङाबो आंखौ हेफाजाब होनाय। बेखायनो बानलु बेदां आरो जोंलारिखौ लोगो खालामनानै होनाय आं दिनै। दरजाखौ सानिफ्राय मारिनानै दोननि र' आं। सानैजों रायलायलायबाय थाथोंसै। बानलु बेदांनो दै गुदुङा टेबोलाव दोनै थां। माने दैया बांद्राय गुदुं नङाथ'? दैनि जखाया नांगौ बायदि जायाखै। बांद्राय गुदुंबो नङा गुसुबो नङा, दुंब्रुद मोजांसो। आं बुंबायना, आंनो नांगौ बायदि दैनि जखाया जायाखै। दोनै थां अब्लाबो टेबोलाव। नों लोंनायालासिनो बोरै मिन्थिनो दे बानलु बेदां? आं मिन्थिगौ। टेबोलाव दोनै थां। दे होमबालाय आं टेबोलाव दोनबाय। नै दरजाखौनो सोरबा बाहेरनिफ्राय फांबायसो। फावगालि, फावगालि, सोर फांखो दे रुमखौ बाहेरनिफ्राय? फावगालि? जेसेबां गोसा होखावा मानो, रावबो खोनाया नोंनि गाबज्रिनायखौ। मानि थाखाय? मानो होननानै बुङोब्ला आंनि रुमा साउन्ड प्रुफ आरो बेवहाय रायलायनायफोरखौ बाहेराव खोनाहोया। मा? रुमा नोंना साउन्ड प्रुफ? मानि थाखाय रुमखौ साउन्ड प्रुफ होनानै लादों नोंलाय? बिदिनो आंना रावनिबो डिस्टार्बेन्स नाङा आंनो। ना आंनि रायलायनायखौनो बाहेराव खोनाहोयो, ना बाहेरनिखौनो आं खोनाफैयो। मा? नोंखौ बुंनायनि जेबो लाब गैया। फावगालिखौ फन खालामलाय। आंनि फना ड्रयिं रुमावसो दं। मानि थाखाय फावगालिखौ फन खालामनो आंलाय? मानि थाखाय माने? आं नोंनि रुमाव मा खालामबाय थानांगौ बुंलाय? गोसो नोंनि। मा खालामो, मोसायो, मेथाइ खनो, अडियेन्स जानानै नायबाय थागोन आं। बानलु बेदां धेमालि खालामनाङा आंजों, मिथिबाय? आं मालाबाबो धेमालि खालामा, मिथिबाय? जियानो जाया मानो माबार फन खालाम फावगालिखौ। आंनि फनाबो टिभि रुमावसो दं। मानो टिभि रुमाव दोनखो नों नोंनि फनखौ? गोसो आंनि। है नोंखौ बुंनाय जेबो जाया। फावगालि, मानामुनि, दरजाखौ खेवलाय। जोंलारि, आं बुंखाबायानो माथो नोंखौ, आंनि रुमनिफ्राय जेबो साउन्ड बाहेराव थाङा होननानै। दा मा खालामगोन दे आं नोंनि रुमाव? मा खालामनो? उन्दुनो गोसो दंबा उन्दुबानो जाबाय, मोसानो गोसो दंबानो मोसाबानो जाबाय। आं आरामसे नायगोन ना नोंखौ। नोंखौ आं मा होनबावगोन बानलु बेदां? नोंनि गोसो मा होनो, आंहा जेबो बुंनांगौ गोनां गैया। बानलु बेदां, दरजाखौ माला खेवफैगोन बिसोर? आं मा मिथिगौ बिसोरबा माला खेवगोन। आंनि थाखाय दरजाखौ खेवफैयाबाबो जायो। नोंनि थाखाय दरजाखौ खेवाबाबो जायो, ओमफ्राय आंहा? नोंखौलाय सोरथो माथो बुंदों? उन्दुना थाबानो जाबायना आंनि बिसिनायाव। बे सर्ट टेम्पार मानसिजों जेबो बुंजानाय नङा। गासिबो खोथाखौनो इसिबां रेजेंआव लायो। आरो बे दरजाखौ मानो फांनांगौ जाखो? सोर फांखो बेबा? आच्छा जोंलारि। औ
गोजांदों ना गोजाङाखै नों? गोजांदोंबा आंनि जेकेटखौ गानबानो जाबाय। गोजाङाखै आं, ओरैनोबाबो हिनजावफोरा बांद्राय गोजांखाया। होमबालाय बरफआव लांनानै दोनहैनोसै आं नोंखौ। एसेबां मेजेम जादोंबा ना मा होनो? बानलुबायदां, दरजाखौ खेवनो थाखाय बेबस्था खालामलाय। आं बेवहाय नोंजों बिदि थाबाय थानो हाया। मानि थाखाय? मानि थाखाय थानो हाया? ओरैनो। सोरखौ गिदों नोंलाय? नोंजों बेफोरबायदि न' सिङाव थाना रायलायनायखौ गुबुन बुजिनो हागौ ना नोंसानि न'खरनि मानसिफोरा? बेखौनो एसेबां सानदों नामा नों? ओरैनोबा जों हिनजाव मानसिफोरा बदनाम मोनखायो एसे एसेखौनो। बेनिखायनो दरजाखौ खेवनो हो माबार। आं थानायाव नोंखौ रावबो जेबो बुंनो हाया, जेब्लासिम आं नोंखौ खुद जेबो बुङा। बेनिखायनो गोसोबायदि रिलेक्स खालामनानै था। ओमफ्राय नोंनि रुमावलाय मानो थानांगौ दे आं फावगालिजों रायलायहैनो। दरजा खेवनो खोन्था माबार। आंनाव फनानो गैया, अब्ला आं फावगालिखौलाय बोरै लिंहरनांगौ जाखो? मालाय दा गोसोआव फैबा दरजाखौ खेवफैया बे बाहेरनिफ्राय। बानलुबायदां, नोंनि रुमाथ' साउन्ड प्रुफ गोनांलाय, अब्लाथ' नोंनाव साबि थानांगोन ना, सिंनि साबि सानि साबि। बाहेरनिफ्राय खेवहरनो हाया नामा साबि लानानै सिंनिफ्राय? दङ। होमबालाय माथो बायदि बानलुबायदां, साबिखौ लाबोदो आं खेवनोसै। आं बावगारबाय बहा दं साबिखौ। मा? बानलुबायदां, नों मानो बिदि खालामगासिनो दं दे बानलुबायदां? नों आंखौ न'नि मानसिफोरजों रायजाहोनो नागिरदों ना? आं बुंखाबायानो दा आंनि न'खरनि मानसिफोरा नोंखौ मानो रायनो, जेब्लासिम आं बुङा। मा आंखौसो गिदों नामा नों जागोन सानना? आं जायाना नोंखौ। नोंखौलाय मानो गिनांगौ आंलाय जाजानो? माथि जानोबो हागौ आंलाय नोंखौ मनोबो हागौ। बेनिखायनोथ' नों आंखौ गिदों। आरो गियाबा सिरि सिरि जिरायनानै था। बेजों नांजाना जेबो लाब गैमारा। आरो बाहेरनिफ्रायथ' मा नांनानै दरजाखौ फांनानै दोननांगौ जाखो? बे बानलुबायदाङा जाद जाद बुंबाय थानो नागिरो। सहायनो हाला आं बेनि बुंनायफोरखौ। बानलुबायदां, मानो दैखौ लोङाखै? लोङै थां। आरो गसंनानै बिदि नायबाय थानाङा आंखौ। माथो नों आंखौ गिदों नालाय नोंखौ जानो थाखाय नायगासिनो आं। थैद, जाद जाद बुंबाय थानाङा मिथिबाय? सोमोन्दोआव आं नोंनि देरसिन जायो। आरो आंखौ मान होनोबा हो। बांद्राय उल्था उल्था बुंबाय थायोबा खोमा हमजागोन आंजों। मिथिबाय बानलुबायदां? मा हमो हमबानो जाबाय। खोमा हमनो ना आथिं हमनो? ना खुगा हमनो? ना मेगनाव बिलिरनो ना खावलायाव बिलिरनो? आं जेब्लाबो रेडि। बानलुबायदां, नों खोथाफोरखौ ओरैबायदि बुङो जे जेबोआनो नङा होननानै। नोंनि आइ आफा नोंनि आबै आंखौ रायबा नों माबिनि बिबानखौ लागोन? आं बुंखाबायानो दा बे न'खराव आंनि अनगा नोंखौ रावबो रायनो हाया होननानै। बेनिखायनो गोसो बायदि आंनि बिसिनायाव जिरायनानै था। बांद्राय उतपात मावबाय थानाङा। उतपात? आंलाय मा उतपात मावखो दे? गावहासो। फावगालिया जेब्लासिम दरजाखौ खेवा बेनि रुमावनो जिरायनानै थाबाय थाथ'नोसै आं। नै माथो न' सिङाव जेबो रावखौनो खोनायाखै। एफा सिरिनो, माथो रावनिबो रायलायनायखौनो खोनायाखै। मा खालामदों बेवहाय? मा खालामदों होननानै सोंदों आं नोंखौ। बे बानलुबायदांनि दरजायाव मा खोनासंखुमादों नों? नोंनि आखला बिदिसो। मानामुनि, आं माने बानलुबायदांखौसो ओंखाम जागोन ना जाला होननानै बुंनो नागिरनाय। माथो आंलाय खोनासंबाय थानायसो नुदों। बानलुबायदांखौ मानो खोनासंखुमाबाय थादों? आखला मोजां नङा माथो नोंलाय। ओंखारलां बे न'निफ्राय दिनैनो दानो। आबै, मा जादों आबै? आं माने बानलुबायदांखौसो ओंखाम जागोन ना जाया होननानै सोंनो नागिरनायमोन। आरो बानलुबायदाङा गावनि रुमाव हाबोबा दाय जायो, बेनिखायनो एसे गिनाय मोननानै आं दरजायावनो दङमोन। जोंलारियालाय? जोंलारियाबो न' सिङावनो दं। जोंलारि? जोंलारिया बानलुबायदांनि रुमाव दं? दरजा खेव माबार। ए, नोंसोर न' सिङाव हाबनानै दङमोन। मा मोनदों नों बानलुबायदांनि रुम सिङाव? आं बानलुबायदांनो दै गुदुंसो हैदोंमोन। मानो दै गुदुं हैनांगौ नोंलाय बानलुबायदांनोलाय? आरो मानामुनियालाय माथो जादोंमोन? फावगालिया माथो जादोंमोन? आबै आंसो हैनो होदोंमोन। मालाय सेंग्रानि न' सिङाव बिदि हाबनानै थानो लाजिनाय मोनाखै नामा नोंलाय? माखौ लाजिनांगौ जाखो आबै? नुबाय बे लाजि गैयैया माबायदि नोंनि रुमाव हाबनानै थादों? आबै, बिदि जेबो नङा आबै। बानलुबायदांनो दैसो हैदोंमोन जोंलारिया। अब्लाबो दरजा फांथेनानैलाय मानो थाफानांगौ बेलाय? आबै, बेवहाय जोंलारिनि जेबो दाय गैया। नों मा बुजिनो बानलु फिसा? मोनथिगौना नोंसोरो? बे जोंलारिनि थाखायनो फावगालि आरो एन्टनिय'नि एंगेजमेन्टआ बायदों। मा मोखाङै फैबावदों बेलाय जोंहानावलाय? आबै, माबा मोनसे बुंनांगौ दङबा आंखौ बुं। बेवहाय जोंलारिनि जेबो दाय गैया। आरो जोंलारिया मालाबाबो एन्टनिय' आरो फावगालिनि गेजेराव हाबाखै। नोंसोरसो बिसोरनि गेजेराव हाबदों। आरो जोंलारिनि मा दाय दं बेवहायलाय? जोंलारिजों आंसो रायलायदों। बेवहाय नोंहा जेबो बुंनांगौ गोनां खोथा गैया आबै। हाब, दिनै नों बिबैखौसो बिदि बुंबावबाय? दिनै बिबैखौसो बिदि बुंथारबाय आरो नोङो? सैथो खोथा बुंनायाव मा बिबै मा बिमा बिफा बेलाय? जेराव जोंलारिनि दायानो गैयाबा जोंलारिखौ मानो रायनांगौ? जेबो नङा बानलुबायदां, गोरोन्थिया आंनिनो बे न'आव फैनाया, बेनिखायनो आं थांनोसै। नों जेरावबो थाङा। बानलुबायदां, जोंलारिया जेरावबो थाङा। जोंलारि आरो बे न'आव फैनो होननानैबो फैयाखै, लिंहरनायखायसो फैदों।
आरो आइयानो जोंहानि न'आव हर थालां होननायखायसो थादों। आं सानो जोंलारिखौ बेफोरबायदि इनसाल्ट खालामनाया मोजां जायाखै। बानलुबायदां जेबो नङा। नों जेबो बुंनाङा। आबै जोंलारिया बे न'नि आलासिसो। बेखौ लाजि फोनांनाया मोजां जायाखै। बहा लाजि फोनांदों आंलाय? सैथो खोथाखौसो बुंदों। आं ओंखाम ओंख्रि संहैनाय। हे आंहासो बोरैबा दा आंनिसो दाय जागोनहाय। सिरि सिरि खामानि मावहैफ्लानाय आंथ' दा। जायखि नांलाया मिथिला आंखौ बे न'निफ्राय होखारहराबानो जाबाय। बानलुबायदां नों मिथिगौ बे सिख्लाया बेसेबां दुखु होदों फावगालिखौ? दिनै फावगालि आरो एन्टनिय'नि आस्थाम सोनाया बेनि थाखायसो बायदों। फावगालिया बेसेबां दुखु जादों नों मिथिगौ नामा? आबै बेफोर खोथाखौ मा बुंलाबायदों नोंलाय? अन्नानै बिदि दाबुं आबै। बेवहाय फावगालिनि मा गोरोन्थि? गासिबो गोरोन्थिया नोंसोरनिसो। नोंसोरसो गावसोरनि बायदि खामानिखौ मावदों दा। जोंलारिनि जेबो गोरोन्थि गैया आबै। बेनिखायनो जोंलारिखौ दा दुसि। माथो बुंनो हानो आंलाय? थेवबो बेखौनो बुंगोन जोंलारिनि दाय नङाबा दिनै मोनसे मोजां सोमोन्दोआ बायनाय नङामोन होननानै। आरो बे सेंग्रानि न'आवलाय मानो हाबनानै रायलायबाय थानांगौ बेलाय? जोंलारिनि दाय नङा होननानै बुंदोंना आबै। जोंलारिया आंनो दै गुदुं हैनायाव आंसो बेजों रायलायफादों। नोंसोरनि गोदोनि बायदि दिन नंलाथ' आबै। हाबानि समावल' खोथा रायलायनाय। बेनि सिगां सेंग्रा सिख्ला रायलायनो मोनै। बे जुगा 21 सेन्चुरि। एसे साननाय हनायखौबो आपग्रेड खालाम। आंथ' दाउटसो दं बेफोरबायदि नलेज लानानै नों हादरखौ माबायदि सिबिगासिनो। बानलुबायदां खुगाखौ सामलायनानै बुंनोबा बुं नों रावफोरखौ। मा सानदों नों गावखौनो? सैथो खोथा बुंदों आं आबै। सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया रायलायनाया इसेबां गोरोन्थि नामा? बेनि सायाव जोंलारिया आंनि सासे मोजां लोगो। आं जोंलारिनि सायाव सोरबाफोर माबा मोनसे बुंनायखौ एसेबो सहायनो हाया। नोंखौबो। खोथाया आंनि आइ आफा फावगालि आरो नों जायाथों मानो जोंलारिनि एगेन्स्टआव जेबो नंखाय बाथ्रा बुंनायखौ आं सहायनो हाया। मानि थाखाय? मा जादु होलायखो बेलाय? जेबो जादु होआखै। जोंलारिया जादु होयोब्लाथ' मोजांनि बाथ्रासो। माथो बुंनो हाबावनो आरो? गासिबो हाफाङानो फोरोंजोब्बायना नोंखौ? हाफांनिनो लाबाय नों। बानलुबायदां हगाराखै। थांनोसै आं। जोंलारि आबैनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे। आबैया रागाजोंसो बुंफ्लांदों। रागाजोंनो गासैबो बाथ्राखौ बुंगोन नामा? ओंखामा खुरैथां माबार। बानलुबायदां आरो फावगालि नोंगौ माखासे गोरोन्थि आंनावबो दं। आं बे न'आव फैनोनो नाङामोन। मानो फैनो नाङा जाखो? नों आंनि लोगो आरो आं एन्टनिय' आरो नोंनि सोमोन्दोखौ लानानै जेबो गाज्रि मोननाय गैया। बेनिखायनो आबैनि थाखाय जोंखौ गाज्रि मोननाङा दे। अब्लाबो आं थांनोसै। नोंसोरजों लोगो जानो आंहा जेबो मोन्थाय गैया। हगार आंनि आखाइखौ। बानलुबायदां जोंलारिया जोबोद दुखु मोनबाय। थांना बेखौ मोजाङै बुजायै बेनि उन थांफालाय। अके। बिसोरा जोंलारि गोबावजों खेबसे फैनायाबो आबैजों रायजाबायसो। बे खेबाव जोंलारिया गाज्रियैनो दुखु मोनसिगोन जोंहाखौ। जोंलारि औ आनै। बहा थांनो नागिरदों नोंलाय? न'आव आनै। न'आव? नोंखौथ' हर थालांनो होदोंमोन ना दिनै। मानो थांनांगौ जाखो? ना बानलुबायदाङासो माबा होनलायबाय नोंखौ? बेना खुगायानो लाजाखाया बिराद गाज्रि। जेबो साननाङा बिनि होननायखौ। थौ न' सिङाव। जेबो नङा आनै आं थांनोसै। हायोबा आंखौ गाज्रि मोननाङा। हो? बे बानलुबायदाङा मा होनलायखो बेखौबा? बे बानलुबायदांनि खुगाखौ। ओइ बानलुबायदां मा बुंलायखो नोङो? मा बुंलायखो नोङो जोंलारिखौ? मानो खुगाया इसेबां नोंना बेफोरबायदि गोखा नोङो? हो? आलासि सासे फैदों गोबावजों खेबसे। बेखौबो नों बिदि होननानै होखारहरबाय? आं जेबो बुङाखै। आं जेबो बुङाखै। मोजाङै मानसिखौ बुंहैथां। जेरै मानसिखौ लाजि फोनांदों एरैनो निमाहा बिथां। माबार? अके। ओरैबायदि खुगायानो गाज्रि मा होनबावगोन आं बे मानसिखौ। देनां गावनि हिन्जावखौ बिदिनो खें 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 होनबाय थागोन नामा बेलाय? मालाबा मोजाङै डाक्टरनाव लांनानै मानसिजों माबोरै रायलायनांगौ बिदिसो फोरोंसिगोन आं बेखौ। बेखौ मानसिजों मोजाङै रायलायनायनि काउन्सिलिं होआबा जानाय नंला। बे ओरैनो जानला मोनला होनबाय थागोन। जायखौनो मिनो बेखौनो लाजि फोनांबाय थागोन। लोगोफोर लोगो मोनलायगोन अब्ला नोंथांमोनखौ नेक्स्ट एपिसोडाव दासान्दि भिडिअआ सप्तासेसो एसे गुसुं गुसुं फैबाय थागोन। थेवबो नोंथांमोननि सेराव लाबोनो बावा। गुसुंबाबो लाबोगोन। थ' नोंथांमोना बांद्राय सिन्था जानाङा। जोंहा थाबैनो गोलाव गोलाव भिडिअआबो सफैगोन। दे होमबालाय बाय बाय लोगोफोर। गुड नाइट। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव। अके बाय लोगोफोर।